हेलौ गेबसन वेलकाम खोन्थाहरलाय देलाय Maxel hello ओमफ्राय guys please comment नोंलाय comment Maxel साल्थाय welcome साल्थाय Maxel गाबनो हालै comment hello thank you साल्थाय दादा okay comment hello okay Sonjit bro हाबाया माला ओइ गेबसन ब्र मा हाबाब्रा सन गैया हिनजावखौनो मोनाखै आङो गेब्स साल्थाय मा खबर होनदों ओमफ्राय मिल लेटा ना माखो हेलौ ओमफ्राय आम लोग का अशोक आ गया है लाइव जर्नी हेलो अशोक थैंक यू सो मच वेलकम गैला गेबसन ब्र आंना लिभार डेमेज जाबाय किडनिबो डेमेज जाबाय मा बहा सोरनि फिसाजोखौ लाबावनांलाय लाला रावखौ लाला मोजां नङालै साल्थाय राजारा आयै हेलौ जोंना मिनि बेरनानै बे साइलि आरो अनामिकायालाय साइलिया जाबाय अय हटेलनिसो ओमफ्राय बे अनामिकाया जाबाय मालाय दंखायो अनामिकाना नुवाखै नों माबायदि दानि स्टेसनाव सोरबा गोमो गाननायखौ आखाइयाव थाइसेबो गेबसन ब्र सानफ्रामबो मानो मा जादों नावदों नै मेक्सेला ओमफ्राय गेबसन होनदों फैसा गैया नों ओमफ्राय स्पेस मा जादों गेबसन साल्थाय होनदों आदसा थेंक इउ ओमफ्राय जोंना गेबसना मा बुंखो अखाया बरबाद खालामजोब्बाय आदसा अखाया बिदिनोलै नांगौबासो नाङाबा गैया ओमफ्राय स्पेसा मोनदों खामानि जाथ'वाखै नामा होनदों आदसा गस्ला गाननोलै आङो गामियाव बेरायनो लोगोफोर गस्ला गाननो दै आङो दे कमेन्ट खालामना हो लोगोफोर हेलौ खामानि जाथ'वाखैनो जोंना एसमावसो अखा गोनांथि अके जोंना अखा गोनांथि आदसा ओमफ्राय मा होनदों जोंना आसामावसो अखानि गोनांथि होनदोंब्रा आसामावसो अखानि गोनांथिया ओमफ्राय गेबसन होनदों औलै साल्थाय नांदों आरो ना थुबाय मोनलाना ना थुनायबाय मोनला
थुनायबाय मोनला मा थुनायबाय मोनला जाखोब्रा माब्र' गेबसना मा बुंखो नोलै खामानि जायाखै सालथे गेबसन र' खामानि बेलेग सोलायब्रा माने अखा हाबाबो खामानि जानायखौ नायना ला सालथे गेबसन सालथे नामदों निजिना मिक्सला कमेन्ट खालाम कमेन्ट नै साला ओमफ्राय एसेमाबो अनदों थेंकिउ सो माच एसेमाबो एमाव लाइक दानदों थेंकिउ सो माच लाइक दाननायनि थाखाय बायु माथो ओमफ्राय मा खालामबाय दङ दे खोन्थाहरदो लोगोफोर सोर सोर मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे आयदै हेलौ सनजित गुड इभिनिं नावदों जोंना फुजा बसुमतारी आब' फुजा मस्ट वेलकाम ओमफ्राय गेबसन नांदों ना बे अखा बोथोराव जारला ओंलै बे दैज्लाङाव बहुद जारला गरमबो गरम अखा बोथोराबो मा खालामनो आरोना मा खालामनो अखा बोथोरावबो अखा बोथोर बेनिफ्राय जोंना मा होनदों वेलकाम फुजा मेम बुलु वेलकाम बुहि वेलकाम नामदों ओमफ्राय रामसिं ओइ नावदा ओइ रामसिं माबोरै खबर खोन्थाहरदो दे फाग्ला जोंना माबाया स्पेसा अन दं दे अके स्पेस दे अके ओमफ्राय फुजा ओइ बोरमा दारि नोंहालाय मा खालामदों आदसा बोरमा दारि आंहा नै दङलै मा बुंनो आरोना दङ
सिरि जायाखैलै सिरि जायाखै नै आङो दं आरोना ओमफ्राय दे कमेन्ट खालामबाय थादो दे कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो बिउटिफुल दं एमाव बाय स्पेसियेल सिरि नांदों ना आं नोंसोरनि कमेन्टखौ नायबाय थाखादों नायनायालाय आंनाव सासे लोगोआसो फन खालामबाय थादोंलै बिराद डिस्टार्बनो सामब्राम फैसा मोन दंलै आङो सासे लोगोनाव कमेन्ट गाइस हेल'
हेलौ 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 अनामिका माया नालाय बहा फैबावनो आंनियावलाय एमाव आंजों आंनियाव फैगोन ना फैयाथाय नांलायदोंलै मालाय माबा मालायखौलाय मानोब्रा उनाव र' सुंसान सुंसान हेलौ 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 सुंसान आरे हेलमेट हेलमेटखौबो बिदि दोनोना लोगोफोर दायो आं नै बेरायनानै थानो नागिरदों टाउनाव दसे एल बि होस्रालाबायनोसै टाउनाव बिदिनो सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो दे माबोरै साबाल' लायक जाखोब्रा रायलायाबानो थांजोबो माथो मानसिफोरालाय रायलायबानो थांजोबो माथो मानसिफोरा रायलायाबानो थांजोबो सोर सोर दं रेकमेन्ड खालामदो दे स्पेसा अन दा मास अन थानायनि थाखाय दे हेलौ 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 सारना गैया हेलौ मराबल सारना मा जालायखो मानो नांलायदोंहा गावहा गुलु गुलु खालामनो थाङै थाङै खोमा ओइद एमाव ब्र' बिदि गुलु गुलु नाङालै फाग्ला कैसे सारुना मैं टाउन में घूमने के लिए जा रहा है अभी भाई स्पेशल हेलो स्पेशल बोल रहा है सारुना ने प्लीज कमेंट कीजिए थोड़ा कमेंट कीजिए सेल्फी ले रहे रे थोड़ा कमेंट कीजिए रे सारुना मतलब मैं घर में हूँ अभी घूमने जा रहा है घूमने हेलो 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 बासी बासी की खबर बात बादशाह खबर तो ठीक है सारुना मेरा बाकी खबर भी ठीक है स्पेसनि अनदा स्पेसफोराव मा खालामबाय दंब्रा खोन्थादो दे मा ओंख्रि जादों मा खालामबाय दङ स्पेस खोन्थाहरदो दे माबोरै खबर सबर मा खालामदों मा ओंख्रि जादों बोरै बोरै खबर सबर माबोरै सोलिगासिनो एसे खोन्थाहरदो दे ब्र' खोन्थाहरदो एसे बोरै बोरै दङ आदसा मेडिसिन आदसा आदसा
साली मोरा में मोमो खाने के लिए आ रहा है रे साली रेस्टोरेंट में मोरा, इसलिए बोल रहा है मैं कमेंट कीजिए कमेंट। बोलो ना साली कमेंट कमेंट एमाओ कमेंट थैंक यू कमेंट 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 कमेंट। हाँ सारना आस लाबो गया बि बसुमतारी मौसुल काम भाई जना सकाराम, हाँ सकाराम मोमो सकाराम शैली। सारोना संजीत को बोल रहा हाँ सारोना आई लव यू बोल रहा मैं आज मतलब थोड़ा रोमांटिक हुआ रे शैली, आज में थोड़ा रोमांटिक हो गया। ओमफ्राय शैली खिलामा, हाँ शैली खिलामा, शैलिया खिथु कुकुरेब हारा ख्राव ख्राव शैली। बि बसुमतारी अन थैंक यू सो मच। शैली सिस्टर मोटिवेशन हाँ शैली मोरा ने क्यों पार्टी नहीं दिया हम लोग को, शैली मोरा क्यों पार्टी नहीं दिया तू शैली। ओमफ्राय बि बसुमतारी जा मिनिबायलै मिनिबाय।
हेलौ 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 अभी कौन है अभी मैं देखेगा मेक्सेला मोनदों खारजुब्बाय नामा मेक्सेला मानसिफोरखौ नायखादोंमोन आरो ना मानसिफोरा मा होनो खुगा रायलायबानो थायालै आसुरित मानसिफोरा रायलायबानो थाया आरो ना खम डेन्जार मानसि दं आयो रायलायबानो थाया आरो ना नाङा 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 थाब फै ओमफ्राय औ साइलि सना क्या कर रहा है होनना बुंदों ओमफ्राय जोंना साइलिया होनदों बाजै खि एल बी मैं मेरा कमेंट देखा क्या बोलो होनना बुंदों ओमफ्राय सारना ने बोला ऑन हो बाबा बोल रहा है और साइली ने बोला है मैक्सेल सोना बोल रहा है मैक्सेल ने बोला है कौन बाजै साइली सोना बोल रहा है और एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए कमेंट साइली ने बोला है मैक्सेल सोना कौन हूँ बाबा बोल रहा है अच्छा सुनो ना सभी को मैं बोल रहा है कि मतलब आवाज़ न्यू बोलने से ना कोई मतलब रुकता ही नहीं ना इतना डेंजर घमन है सभी लोग ओमफ्राय मैक्सेल बुंबाय आरोना कौन बाजै साइली सोना बोल रहा है साइली ने बोला मैक्सेल सोना है और कौन है कमेंट कीजिए अभी मैं देखना चाहता हूँ चार बंदा कौन है चार बंदा मैक्सेला हादरबाय आरोना ओमफ्राय जोंना साइलिया मा बुंखो एस एम बाजै मैक्सेल में गया था और कमेंट करे बोला तुझे संजीत की एलबी आओ ना बुंदों आदसा मैक्सेल माने बाजैनाव थांदोंमोन इयो माबाया साइलिया ओमफ्राय कमेन्ट खालामथिन सनजितनाव फैना बुंदों आरोना ओमफ्राय अनजालिया मा बुंदों मा जानायमोन दाना जेबो जायाखै अनजालि जेबो जायाखै माने आङो दखानावसो दंमोन नालाय माबा माबि जादोंमोन नालाय ओंखायनो एसे सिरि जादोंमोन जेबो जायाखै ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे सोर दङ एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए लोगोफोर दे जोंहा आबैया थैबायनो दे साला लोगोफोर प्लीज़ दोस्तों मतलब आप लोग कमेंट करते रहो साइली कमेंट करते रहो मतलब मेरा नानी मर गया है तो अभी कॉल किया है मैंने उन्हें मेरा नानी मर गया रे नानी रिया रिया
लोगोफोर दे मा होनो मबाइल हे मे होनना फन हरदोंमोन माबा मा होनो माने जोंहा आबैया थैबायलै मिथिबायना जोंहा आबै थैबाय नालाय ओमफ्राय माने फन खालामदो आरो ना आंनाव ओमफ्राय खोन्थाहरनो थिनदो आरो ना र'दे आं खोन्थाहरनो नागिरदों सासे मानसिखौ मेक्सेल सना टेरियाट रुख' सॉरी जेडीबी सभी सभी लोग को मोस्ट वेलकम थैंक यू सो मच सभी को मेरा एल्बम में आकर मुझे सपोर्ट करने के लिए मतलब मेरा मतलब नानी था ना मतलब अभी गुवाहाटी में मतलब इसको ऑपरेशन कर रहा था गुवाहाटी में अभी मर गया मेरा नानी मर गया अभी मरा है अभी इसके लिए मतलब कॉल आ रहा था मेरा पास इसको मतलब कॉल रिसीव किया था मैं और सभी को थैंक यू सो मच मेरा एलबी में आके मुझे इतना सपोर्ट करने के लिए फिर लोग सभी खुश नहीं मेरी जान मेक्सेल जेडी दो आदा सनजित आंखौबो सपोर्ट खालामदो प्लिज नो जेडी सपोर्ट खालामो जेडी टेंसन लानाङा र' जेडी नोङो सापर्ट खालामनो आङो जेडी साबधानै जेडी ब्लक 6 नोङो साबधान खालामबाय आङो साबधान खालामबाय आंखौबो बे गोबां जाबाय
ओमफ्राय सोर दङ फिरू ओ क्या हुआ था होननानै फिरू मतलब थोड़ा मतलब क्या हुआ था मुझे भी इतना मालूम नहीं क्योंकि मालूम नहीं ओमफ्राय सोर दं दे मेक्सेला उन्दादा साइली उन्दादा सन्जित मेरा बिनामदारना मारा उनके ओए दादा संजीत मेरा नानी को देखो ना संजीत मेरी नानी किसका नानी रे साइली ओमफ्राय मेक्सेल मा खालामबाय दं दे खोन्थाहरदो दे ओमफ्राय सोर दङ मा खालामबाय दङ ओमफ्राय साइलिया बुंदों आरोना ओए मेक्सेल मेरी जान गेप्सन को क्या हुआ है रे गेप्सन ना मतलब इधर बहुत बारिश आ रहा है ना गेप्सन के पास बारिश आ रहा है और नेटवर्क भी थोड़ा प्रॉब्लम ये क्या क्या ऐसा हो रहा है मतलब फोन में बोल रहा है और सोर दं कमेन्ट खालाम दे ओमफ्राय सारुना ऑलरेडी जॉइनिंग हो बोल रहा है मेक्सेल फिरू नहीं है बिरू बुं दाना फिरू बुंलांबाय थायोलै एबिया दाना नायखुमाबाय मेक्सेल दाना क्या हुआ मुझे कुछ नहीं मालूम साइली बोल रहा इसलिए नंबर लेना चाहिए साइली नंबर लेना चाहिए नंबर देना चाहिए तो पता चल जाता है क्या हुआ क्या नहीं हुआ इसलिए नंबर देना चाहिए ओमफ्राय जोंना संजीत एलबी सारो यार नहीं नानी के पास जाओ हाँ वो नानी अभी गुवाहाटी में है मैं गांव में है कैसे जाएगा अभी लेके आएगा इसको अभी लेके आएगा इतना मतलब मेरा मतलब खास नानी नहीं है मतलब मेरा मतलब खानदान है इसको खानदान को क्या बोलता है रे मतलब मेरा माँ का ऐसा मतलब थोड़ा दूर का रिश्तेदार होता है ना थोड़ा दूर का रिश्तेदार है बेनिफ्राय जोंना मा होनना बुंगोन साइली अच्छा बोल रहा है मोरा संजीत मैं तेरा सिस्टर होना तो हुआ ना तेरा नानी मेरा नानी मोरा दादा हाँ साइली ओके मानसि गरम एबि सना थादो रायदावा एबि सना माथो रायदावा सै बोना एबि रायदावनांगौनो अन ओमफ्राय जेडि ब्लगा मा बुंखो सोरबाफोर आंजों लोगो जादो दे प्लिज जेडि के साथ फ्रेंड जाओ कौन नया है प्लिज जेडि के साथ फ्रेंड जाओ जेडि ओमफ्राय साइलिया बुंबाय आरोना तेरी नंबर किसी को देता नहीं हूँ दादा मेरी नंबर को तो साले तेरा नंबर के गाना तो किसी का मतलब हाल साल को तो कैसे पैसा नेगा ऐसा होता है ना तो ओमफ्राय के आरोना अन थेंक यू सो माच के ब्र अन थानायनि थाखाय आफसुसलाय बोरैबा गाबै खोन्थाहरबायलै सरि दे ओमफ्राय एचपि मा ओंख्रि जानाय र'लै नैलै खेला गाबै खोन्थाहरो फिसाज्लाया मा होनना बुंगोन हाँ मेक्सेल गिब्सन पागल बात करता रहता है एचपी ऑन फिर मा होनदों मेक्सेल मेरा एलबी ऑन नहीं हुआ अभी तक नामदों आरोना जेदिया मा होनदों एचपि ब्लग आंखौ सापर्ट खालाम दे प्लिज नामदों जेदि सापर्ट खालाम मोस्ट वेलकम जेडी ओमफ्राय साइलेंट वाला टेंशन लेने का नहीं दूर का नहीं है दादा संजीत ने दूर का नहीं है फिर भी टेंशन लेना चाहिए अभी देखो अभी मुझे कॉल करना प्रॉमिस था ना देखो अभी देख रहे हैं आप लोग स्क्रीन में प्रॉमिस
ओ रोके कॉल कर रहा है मेरा माँ मर गया रे बोल के अभी गुवाहाटी जीएमसी में है अभी लेके आएगा इसको थोड़ा मतलब पेमेंट देना पड़ेगा ना पेमेंट देके अभी लेके आएगा बोल रहे गुवाहाटी जीएमसी में अभी है इसको अभी लेके आएगा रात रात में मतलब अभी कम से कम उदालगुरी में पहुंचने में कम से कम लगेगा रात का 12-11 बजे में उदालगुरी पहुंचेगा रात में अनिफ्राय मैक्सेल एच बी ऑन थैंक यू सो मच फिर ने बोला मैक्सेल मेरा एल बी ऑन नहीं हुआ अभी तक बोल रहा अच्छा जीडी को सपोर्ट करो साहिली ने बोला टेंशन लेना नहीं चाहिए मैक्सेल ने बोला हाँ बीरू बीरू सर जिस जिस टाइम पे बंद होता है उसी टाइम पे ही उल्टा है खुलता है और यूट्यूब यूट्यूब को एक बार रिफ्रेश करो भीरू सर तभी करूँगी बोला करेंगे अच्छा ओके इसके बाद एबिनी बुंबाय मैक्सेल हिन्जावफोरखौल' सिनायो खेला नांदों आरोना ओमफ्राय साइलिया मा बुंखो कब जाएगा बोलो दादा संजीत नानी के पास मालूम नहीं साली में अभी कब जाएगा रात में पहुंचेगा ना अभी नहीं जाएगा रे मतलब घर में आएगा ना तो घर में मतलब अभी इसका घर में हम लोग ओमफ्राय होलो मुलि अके होनदों लाइक दान थेंक यू सो मच होलो मुलि ओमफ्राय फिटनेस अन मैक्स लामाया ओइ संजीत मैं था तो आज जीएमसी में अभी आया है वीडियो भी दिया है अच्छा मैक्सेल मैक्सेल ओमफ्राय आं गैयाना आरो जीएमसीआव आं गैयाना जीएमसीआव माने गैयालै मैक्सेल मा होनना बुंगोन आरोना लं हिस्टरि दङ ओमफ्राय आं न'आवसो दं आरो बेनिफ्राय हलि मुलि होनदा अके ओमफ्राय मैक्स लामदों ना ए बि सना बिदि नङालै होनना फिरुनेब्ला पीएम को हुआ था अच्छा अच्छा बीरू एबी नाम मैक्सेल सोना नाम नाम फिटनेस एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए प्लीज कौन है कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए ओमफ्राय तेरी घर से कितना दूर है नाना जी का घर मेरा घर से कम 3 ज़्यादा होगा 5 किलोमीटर होगा बबाव मा होनना बुंखो मैक्सेल सना नामदों आरोना ओमफ्राय अननसे सोर दङ खोन्थाहरदो ओमफ्राय जोंना हलि मुलि अन मैक्स लामदों सना टू भूल गया है मेको नामदों आरोना ओमफ्राय एच पि अन एच पि बर मा खालामदों मा खबर खोन्थाहरदो दे ओमफ्राय जोंना जेडि अन नामदों आरोना ओमफ्राय जेडिया ब्लु होदो दादा ना अके ब्लु होबाय आङो ब्लु होबाय आरोना बेनिफ्राय ब्लु होबाय ओइ दादा संजीत एचपी कौन है एचबी कौन है मालूम नहीं एचपी होगा ना साइली कमेंट ओमफ्राय हलि मुलि अके मैक्स दाना नहीं बोला रे साइली माय लाभ नामदों फिरुआ अन नामदों मैक्सेल अन फिरुआ अन एचबिया अन ओमफ्राय बिरु अन मैक्स लामदों एबि मा खालामदों नामदों बिरु अन एचपि अके दाना बिरु अन बिरु एचपि अन थैंक यू सो मच थैंक यू so much ओमफ्राय ओइ दादा हलि मुलि अन अके होनदों ओमफ्राय ओइ दादा संजीत बाय अके सालि अके भिडिअ बयस तार मार्सि मैक्सेला अन ओमफ्राय बीरू सर साबधान रिटर्न कर दो प्लीज नामदों बीरू ने अन साइली ने बाय ऑल बोल रहे हलि मुलि ने बोला लगाओ बंगाव नामदों फिरू ने अन बीरू अन हलि मुलि अके होनदों मैक्स लामदों
उसका मतलब बिरु सारा ओमफ्राय दादा बिरु बाय बाय नावदों ओमफ्राय ओथिया मादों मेक्सेल दासो दुगैखांना जिरायना दं आंनाव दारा दासो दुगैखांना जिरायना दं दा बेनिफ्राय जोंना मा बुखो ओमफ्राय ओइ सनजित क्या सुप हुआ गर्लफ्रेंड की साथ बात कर दा ओके वॉल्यूम थैंक यू हो गया एबियन फिर उन्द सारो बियांग थांखा ओसियन मेक्सलन सलियन कमेन्ट बिटु मसुलकाम बिटु मसुलकाम no, thank you so much. B2, thank you so much. Con, please, thank you so much. Excel, bro. Okay, now, Dara, thank you so much. Comment खालामना होदो लोगोफोर बे कमेन्ट खालामस्रादो सोर दङ वीडियो हो कमेन्ट करो यहाँ अभी कमेन्ट खाला दि सारना नावदों मेक्सेल अन बिरु सार अन मेक्सेल अन ओमफ्राय आंबो सिखोलाबो गैया आंहाबो सिखोलाबो गैया खेला नांदों ओमफ्राय बिरुनानो अन बिरुन मिक्स जादों आं दुगैनि र' सनजित दसे अके दे अके मिक्स अके ओमफ्राय बिरु अन थेंक सो माच थेंक सो माच ओमफ्राय मेक्सेल नायदोंमोन महर सोलायनो गाज्रि नुदों महरा गाज्रि नुदोंनो साइली ने क्या बोला बोल रहा है साइली रुको यार साइली रुको on मेक्सेल on ओमफ्राय औ एबि दा अनखौ बुं नाया सिख्ला नागिरबाय होनदोंना फिर दहाय बुंनाय सिख्ला नागिर फिर बिरु सर में नहाने जा रहा है बोल रहा है फिर सर वो नहाने जा रहा है मेक्सेल ने इसके बाद बाय मरा सुनजित उत्सबि दानो थांसै नोङो खेला उत्सबि एफा दसेनो थांना आरो उत्सबिया बेनिफ्राय बिरु सर में नहाने जा रहा है उत्सबि अन देखो मेक्सेल संजीत को बोल रहा है सैली मोरा रुको यार ओमफ्राय बिरु ने बोला है तुम अभी
दादी का घर पे जाके हेल्प करो संजय बोला। हाँ फिरू मतलब अभी फिरू मतलब इसको घर में पहुंचने के लिए अभी मतलब कम से कम रात का 12 बजे 1 बजे में घर में पहुंचेगा ना। अभी मतलब जाएगा मतलब अभी जाके फायदा नहीं है मतलब जाएगा मतलब थोड़ा जाएगा हम लोग अभी तो अभी नहीं जाएगा मतलब थोड़ा देर के बाद जाएगा। बस साइली ओके मैक्सेल ओके बोल रहा है फिर ने बस साइली मैक्सेल ने बोला साइली सोना भाई बोल रहा है एबी ने बोला नेट प्रॉब्लम भाई साइली ने बोला है हाँ भाई भाई मैक्सेल सोना बोल रहा है भाई मैक्सेल एबी नाम साइली ने बोला है भाई भाई ओल्ड फ्रेंड साइली ने बोला है संजीत धोखे बास टाटा बाय बाय बोल रहा है साइली संगी लाइक दान थैंक यू सो मच साइली मौसल का आंनि एलबि स्क्रिमाव बरायना लाग्रा जाबाय ओमफ्राय एबिया बुंदों आरो मेक्सेल नों मानो बिदि सना नांदों मेक्सेल नों मानो बिदि सनानो बेनिफ्राय बिरुने बोला है मेक्सेल नाहालो हा मेक्सेल लंटं नाहालो लंटं सांगिने बोला है मिनिबाय सांगियानो एबि सना नांदों सांगि मा खालामदों दे सांगि खोन्थाहरदो दे मा खालामदों सांगि खोन्थाहरदो दे खोन्थाहरदो ओमफ्राय फिरुने अन थैंक यू सो मच अन रेनेकले फिरु अन फिरुनि बिरु सरि बिरु अन थैंक यू सो मच अन थैंक यू सो मच कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट होली मोली ओके नाम आरोना ओमफ्राय सांगि सना मा खबरलै बिमा नामदों सांगिया मा होनदों सनजित दं ओरैनो फाख्रि पकरि जादों आदसा पकरि जादों आयो पकरि जालायलायदों आरोना गोथावनो बिरुने बोला है नहालो मतलब लंथं है क्या हाँ बिरु नहाने का मतलब मैं बोला है लंथं का मतलब लंगी बोला लंगी नहाते ना लंगी इसको मैं बोलता ओमफ्राय सांगिने बोला ए भी मोजां सना हा बिरु बेनिफ्राय हलि मुलि अके ना हलि मुलि ब्र मा खालामबाय दं दे हलि मुलि खबर सबर माबोरै खोन्थाहरदो दे हलि मुलि ओमफ्राय सांगिया मा होनदों हलि मुलि आगै नावदों इमारजेन्सि 16 लाइक दान सनजि बाय दे इमारजेन्सि थेंक इउ सो माच गितिका थेंक इउ सो माच आंनि एलबि स्क्रिनाव फैनानै लाइक दान होफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच इमारजेन्सिबाबो थेंक इउ सो माच ओमफ्राय हलि मुलि आगै नावदों हलि मुलि अके नावदों बिरुनि बोला अ लांगि हा ओमफ्राय गितिकाया मा बुंदों एबि सं बाय बाय नामदों आरोना ओमफ्राय हलि मुलिया मा बुंखो सांगि बाजै होनदों ओमफ्राय एबिया मा होनदों सांगि बाजै नामदों आरोना सांगि अ नंगौ नामा सना नामदों एबिया ओमफ्राय हलि मुलिया होनदों दङ जिरायना गरम थादोंलै बिराद गरम बाला थाम्फैयाबो डिस्टार्ब गितिकाया मा होनदों दहाय लोगो मोनसिगोन दाहाय लोगो मोनसिगोन गाइस मोनदे दे अके गितिका ओमफ्राय गितिका होनदों आं एसे बिजि सनि दे अके जेबो ना गितिका अके हलि मुलि नामदों जोंना सांगिया बीरू ने बोला वाओ क्या बात हे गिट्टी इमारजेंसी लाइक हाँ इमारजेंसी लाइक दान ओमफ्राय एबिया मा होनदों गितिका बाय बाय दे थांदो नामदों मिनिबाय हलि मुलिया मा होनदों अके होनदों ओमफ्राय गितिकाया मा बुंखो बीरू होननानै हारहरबाय बीरू आपको हार दिया है गितिका ने ओमफ्राय गितिकानि बोला एबि सं होननानै रागा जोंबाय हाथाय हरखेबाय ओमफ्राय जोंना माइनाव नार्जारिया फैदों भेरि गुड होननानै लाइक होबाय थेंक इउ सो माच मस्ट वेलकाम बेनिफ्राय जोंना माइनाव मस्ट वेलकाम हलि मुलिया अके सांगिया गल' नायबाय ओमफ्राय बिरुआ होनदों गिति होननानै हारबाय आरोना ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो प्लिज कमेन्ट कीजिए एवरीवन कमेन्ट ए टु जेड कमेन्ट गिति नामदों आरोना बेनिफ्राय एबिया होनदों गिति नोंनि गोदोनि रावआव जावबाय आं दाना नामदों एबिया ओमफ्राय सांगिया हारबाय हलि मुलिया बुंबाय सांगि बाजै खबरा माबोरै बेनिफ्राय कमेन्ट खालामदे सोर दं कमेन्ट हलि मोजां आगै नोंनालाय नामदों सांगिया ओमफ्राय हलि मुलिया होनदों गितिका मा खबर नोंना नामदों गितिका मा खबरनो गितिका थांबाय खोमालै इमारजेन्सिमोन गितिकाया बेनिफ्राय जोंना मा बुंखो सोंगि मा ओंख्रि जानाय सनानो सोंगि मा ओंख्रि जानायनो दे कमेन्ट खालामदो सोर दङ
गरम थारलै बिरादनो हेलौ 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 बेनिफ्राय गितिका मा खबर नोंना ओमफ्राय एबिया मा नुसांगि मा फिर ने बोला ऑन फिर बिरु ने बोला हेलो मा खबर सांगिने बोला ब्र मोजां नालाय एबिया गल गल आरोना एबि खोन्थाहरलाय ब्र एम्बु ब्र माखै एम्बु एम्बु खोन्थाहरदो दे सोर सोर दङ खोन्थाहरदो दे ओमफ्राय जोंना मा बुंखो बिरु नहीं डाटा सन्जित फिरु ओमफ्राय जेदि आदासो आदसा अल ब्लु होलायना ना दा अल ब्लु होगासिनो दङ रावखौ लायाखैना आरो नै आं दोननोसै दे लोगोफोर थांलाय फैलाय जाबाय थाबाय आरोना नै दा मा बुंनो आरोना थांलाय फैलाय जाबाय थाबायलै बिरु साखेरिखा नेट स्ल' नेट स्लो जाबाय आरोना बहुतनो नेट स्लो हो रहा है रे क्या करेगा कमेंट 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 प्लीज कमेंट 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 प्लीज नेटवर्क प्रॉब्लम हो रहा है ना इसलिए ऐसा हो गया बंद करो एलबी मोरा संजी बोले हाँ चलिए बंद करेगा तो चलिए एलबी बंद करता हूँ मैं क्या करे ना ले एलबी नहीं करेगा तो भाई सात बड़ा है रे चलिए ओमफ्राय मेक्सेला खारबाय बाला मेक्सेला दुगैदों ओमफ्राय हाँ करो मेरी जान ओइ साली कैसे जान होगा तू मेरा सिस्टार है ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामना होदो लोगोफोर सोर सोर दङ ओमफ्राय हाँ करो मेरा जान बोल रहा है ओमफ्राय जोंना मेक्सेला खाराखै ओमफ्राय साइलिया मा बुंखो मैं सबको जान बोलता हूँ मोरा दादा संजीव अच्छा साइली ऐसा बात है क्या ओमफ्राय साइली ने बोला थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू सो मच ओमफ्राय साइली ने हंस रहा है मैं सबको जाना साइली तू मोरा है ना सब कुछ को तू जान बोलता है
कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज। सोर दङ सोर गैलाब्रा माथो सिरि जाजोबखो? सोर दं सोर गैला मा सिरि जाजोबखो? सोर दं सोर गैला मा सिरि जाजोबखो? मा सिरि जाजोबखो? गैया तू कभी मेरी से फिलर्स मत करना ओके है? साइलेंस सी फिलेट। साली में समझ में नहीं आया साली तो क्या बोला? फिर से बोलो सारी। साली फिर से बोलो, फिर से बोलो साली, फिर से क्या बोला तू साली? चलो साली मैं एलबी बंद करता हूँ, मैं रात में दे सकता है रे साली, मैं रात में दे सकता है एलबी।